थानाय 22 जुलाई नि सालमारिबो धर्मनगर दलनि नयापाड़ा गीता भवन कानने आमसेव 50 लाख रांनि याबा टेब्लेट रमका धर्मनगरनि पुलिस आवनि लगिवा असम करीमगंज हांगकरनि अजिमगंज आमसेनि जवरुल हकते AS 10F6550 नंबर नि काइसा पल्सर बाइक ते AS 23AZ 8055 नंबर नि थार मालखुंग रमका पार्टी मुनो तेवे पुलिस सुपर वनपद चक्रवर्ती शाखा फेकजनै माने फालनै रोनो रमनानि बागै थानाय सालकिसा रमै प्लेनिं खलाय लेखा बरक पाइथागो तांगसालनि फुंगो याबा टेब्लेट पाइनै खनै आसामनि खरकसा याबा बानिया खलायनै जबरुल हक बाय फोन खलायलेवी कक शाखा खरकसा पुलिस कल खलायवे कक सामानि यागोला आसालनि फुंगो पानिसागरनि जलवासा आमसैनि काइसा एट बाता गानव याबा टेब्लेट पाइना अंगै नायवे फाइका खरकसा पुलिस आरो पुलिस नि ऑपरेशन सक्सेस दे अंगनो अंग्या खनै रां पैसानि कग्रक सिमिनो सावै फाइका फियाबा आजरावो फानो पुलिस रक सावै मानिया खोजे याबा टेब्लेट फाइलमान निवा हास्तेनि खरकसा पुलिस बो गदालजक तंगो खनै फेकजानाय मानैनि बानिया खलायनै रक बाइक तैवै बसकांगो फाइवै तंगमानि तैबिनि उंकलगो खोंसा थार मालखुं फाइवै तंगमानि सारेकनि दामब्रै जरावो याबा टेब्लेट नि बानिया खलायनै रक धर्मनगरनि नयापाड़ानि गीता भवन आमसेव थांके AS 23AZ 8055 नंबर नि कसम कलर नि थार मालखुंनो नुगुइ सिनगुइ मानका ऑपरेशन खलायनै पुलिस रक बरक सिनगुइ मानका जे अ थार मालखुं दामसरा थानानि कांस्टेबल संतोष सिलनि खनै अजरावो मालखुंनि याबा टेब्लेट कोपलं काइसा बेग दिखलायबै बाइक चालकनाय जबरुल हकनि यागोरिखिनो पुलिस रक बरकनो चप्रना निसेंखा अजरावो थार मालखुंगो तंनाय खारै थांस्लाबका फियाबा जबरुल हकते थार मालखुंनो खबै काइसा बाइकनो बुरमका पुलिस रक पाइथागो सांग्रंसालने हरो दामसरा आमसैबो फेकजनै माने फालमानिव गदालजाक पुलिस कांस्टेबल संतोष सिलनो रमका पुलिस रक दामसरा थानव सेबो खलायwi तंगमानिबो ब्यूरो रिपोर्ट कक खरां।